खुलुमबाय अन्दाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिबनानावमोन दिनै आं बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव खेबसे बावहरबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननिसिम बे लाबोनाय सावगारिनि गुबै ओंथिया माने बे अखाफोरा मे अखाफोराव जेरै जोंनि काथलिक फोथायारिफ्रा एबा काथलिक गिर्जाया मानो आइथिया मारिमनि मुङै रजारि बिनायखौ जुनियायै बे अखाफोरखौ मानो जों बियो बेनि सोमोन्दै गोबां फोथायारिफोरा माखासे मिथिगौ एबा माखासेफ्रा मिथिया। अब्लाबो दिनै आं नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ लाबोनायनि गेजेरजों माखासे जारिमिन आरो माखासे बिदिन्थिफोरखौ मिथिहोनो थाखाय लाबोदों। अन्दागाफोर मानोना जारिमिनफ्राव जोङो एबा माखासे दाब दाब जायगायाव जेरै आइथिया मारियामा नुजानायफोरनि गेजेरजों जोंनि बेफोरखौ मिथिहोयो अन्दागाफोर। बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननो नैबे सावगारियाव नोंथांमोननो बे बोसोनजों जारिमिनफोरनि एबा बिदिन्थिफोरनि लाबोनाय बे बिदिन्थिफोरखौ नोंथांमोननो मिथिनो लुबैदों। नाथाय जोंनि गेजेराव साननो हागौ दिनै बाइबेलाव एबा बे बिजाबाव लिरजायखौ मानो काथलिक बिदा फंबायफ्रा मानो पालन खालामो। नाथाय अन्दागाफोर बायजों सौथुनो नाङा। जानो हागौ जोंनि गोबां सोंलुफ्रा बेबायदि फैयो जोंनि बिदा फंबायफोरनि गेजेराव बाइबेलाव लिरजायखौ मानो बिसोर पालन खालामो। अब्ला बेनिखायनो अन्दागाफोर नाथाय जोङो फै जेरै जहाननि 20 बालामनि 30निफ्राय लानानै 30 सिरियाव जोंखौ मिथिहोदों। बे बिजाबाव लिरजायै जिसुआ गावनि सोलोफोरनि सिगाङाव गोबां सोमोनांनाय हांखोफोरखौ मावदोंमोन। नाथाय बेवहाय लिरजायाखै। मानो थाखाय बेखौ लिरजायाखै? मानो जिसु ख्रीष्ट इसोरनि फिसा हौवा होननानै बेखौ मिथिनाय बादि आरो नंगुबै गोथांखौ मोननाय बायदि जायनि थाखाय जहाना जेरै बे जिसुनि सोमोन्दै बेखौ लिरबाय। मानोना जिसुआ गोबां सोमोनांनाय हांखोफोरखौ बे बिजाबाव लिरजानायनि अनगायैबो बियो मावदोंमोन। जेरै लाजारुस गोथैखौ जायनि फिसाजोखौ बालन्दोनि फिसालाखौ गोथैखौ जेरै बिसोरो फोथांफिनजादों बेबायदिनो आरोबाव गोबांथार गोथैफ्रा जिउ मोनफिननायफोर जायखौ जों बे बिजाबाव मोनाखै। जिसुनि सोमोनांनाय खामानिफ्रा बे बिजाबाव लिरजानायनि अनगायैबो गोबां दंबायोमोन जायखौ बिजाबाव लिरोब्ला नख्राङाबो आरो हायाबो जायगा थोनाय नङामोन। अन्दागाफोर नाथाय मानो बेखौ लिरखो? जिसुनि सोमोनांथाव बे खामानि मावनायफोरखौ नुनानै जिसुखौ इसोरनि फिसा हौवा एबा ख्रीष्ट एबा इसोर होननानै गोबां सुबुंफ्रा फोथायनायनि थाखाय बे हांखोफोरखौ लिरनाय जादों। बेनिखायनो अन्दागाफोर जोङो बाइबेलाव लिरनाय थाबाल' जोङो बेखौ पालन खालामनांगौ एबा मिथिनांगौ बे नङा। नाथाय जोंहा गोबांथार जारिमिनफोर एबा बिदिन्थिफोरखौ जोङो मिथिनो गोनां। अन्दागाफोर जेरै आं बेखौनो मोनसे सोंलु सोंनो लुबैदों। जोंनि गासै खृष्टान फोथायारिफ्रा नैबे बिजाबाव लिरजायै 25 डिसेम्बर एबा ख्रिस्टमासखौ मानो पालन खालामखो? गोबां जोंनि गेजेराव सोंलु एबा बे सोंनायफ्रा फैबाय थायो। बाइबेलाव एबा गोथार बोसोन बिजाबाव जोङो मोननो हायाखै 25 डिसेम्बर एबा ख्रिस्टमास। नाथाय अन्दागाफोर जारिमिनफ्राव फरायब्ला बिनि सोमोन्दै मोनगोन। आरो बिनि सोमोन्दै आङो आगोलाव ख्रिस्टमासनि सोमोन्दै माखासे मेसेजफोरनि गेजेरजों नोंथांमोन आं फोरमायबोखादोंमोन। गोबां जारिमिनफोरनि गेजेरजों बे ख्रिस्टमासखौ एबा 25 डिसेम्बराव मानो बेफोरखौ पालन खालामनाय जायो बेखौ आं दिनै गोदानै बेखेवफिननो थाखाय सम गैया। बेबायदिनो अन्दागाफोर 25 डिसेम्बराव जेरै गोथार बाइबेलाव गैया अब्लाबो जोंनि फोथायारि गोबां खृष्टानफोर दिनै जों बेखौ 25 तारिख डिसेम्बरखौ बाइबेलाव लिरनाय गैयाब्लाबो जों बेखौ पालन खालामो। अब्लाथ' बिजाबाव लिरनाय गैया। जों बेखौ बिजाबाव लिरनाय गैयैखाय जों बेखौ मानो पालन खालामखो? बे मोनसे सोंलु। आरो दानि अन्दागाफोर बेनिखायनो जोंहा गोबां मिथिनांगौ दङ। जेरै सानजानि गोनोखोफोरनि साथाम बिनि मुङै जोङो मिथिनो मोना बाइबेलाव गैया नाथाय जारिमिनाव दं। आं बेखौबो अन्दागाफोर आगोलनि होबोनाय चेनेलफोरनि गेजेरजों मिथिहोबोबाय। सिखाव सानैनि मुंखौ जों बाइबेलाव मोना। जेरै मोजां सिखावनि नामा जेरै डिसमास आरो गाज्रि सिखावा बिनि ओंथियानो जादों गाज्रि सिखावा जेरै गावखौबो आरो ख्रीष्टखौबो बासायजानो थाखाय लुबैनानै बे बुंनाय सिखाव। नाथाय सासे गोसो गाबनाय आरो बे गोसो गाबनाय सिखावनि मुङा जादों बे जादों अफोरबो
जेब्ला नोङो सोरगो रायजोआव थांगोन आंखौ दान्दिसे गोसोखां आरो बेखौनो बुङो गोसो गाबग्रा बे सिखावा डिसमास आरो जाय गोसो गाबै सिखावनि मुङा जादों मिकेल नाम नाथाय बे बिजाबाव गैया अब्ला बेफोर सोंलुफ्रा जोंनाव फैयो अनदागाफोर बेनिखायनो दिनै जोंखौ बे बिजाबाव लिरजायैफोर गोबां सोमोनांथावफ्रा जेरै बे बिजाबाव लिरनाय गैजोबा नाथाय जोंहा माखासे जारिमिनफोरखौबो जोङो मिथिनांगौ जानानै फैयो दा बेनिखायनो अनदागाफोर मे अखाफोरा आइटामारिनि स्पेशल बिनाय हिसाबै जों बे बिजाबाव मोनाखै नाथाय जारिमिन आरो माखासे बिदिन्थिफ्रा जोंनो मिथिहोयो अनदागाफोर आङो एसे जारिमिनखौ आरो माखासे नुजानाय जायगानि सोमोन्दै आं नोंथांमोननो एसे मिथिहोदों अनदागाफोर मे मासआ गासै जों फोथायरि खाथिफोर बिदा फंबायफोरनि थाखाय जोंनि जुनायनि बिनाय एबा स्पेशेलि बिनायनि मोनसे हाबाफारि एबा काथलिक गिर्जाया जों बेखौ बयबो फोथायो अनदागाफोर मानोना मे अखाफोरनि बिनायनि फैनाया जादों आइ मारियामनि जाय आइ मारियामा साथाम गथ'फोरजों नुजादोंमोन 1927 मायथाइनि 13 मे खालाराव सानसे समाव बिसोर जेब्ला 13 मे खालाराव जेब्ला बिसोर गावसोरनि मेन्दा फालुखौ लानानै जासिन्टा लुइस फ्रान्सिसआ जेब्ला बिसोर पर्तुगालनि फातिमा होननाय मोनसे जायगायाव खबायाव गावसोरनि मेन्दा फालुखौ गबनो थाखाय लांदोंमोन आरो मेन्दा फालुखौ जेब्ला बिसोरो गबनो लांनायाव अब्ला बिसोर गांसो ब्रुद ब्रुद जाबाय थादों हरखाबनि बे समाव अब्ला अखा खोरोमबाय बे शब्दखौ गिथाव बाथाव खोनाबाय अब्ला मेन्दा फालुआ गाबख्रावबाय आरो बे जासिन्टा लुइस फ्रान्सिसआ अखा हासिगोन बोथोरा अखानि बोथोरजों बेनिखायनो गावसोरनि मेन्दा फालुखौ गावनि न' फारसे लाबोफिननो थाखाय बिसोर है होननानै जेब्ला जमा खालामो नाथाय बे समाव सोरगोनिफ्राय सासे जोंब्लावनाय गुफुर सि गाननाया बिसोरनि गेजेराव नुजाफैबाय आरो बे उन्दै गथ' साथामनि गेजेराव सानैया नुबाय लुसि आरो जासिन्टा नुनो मोन्दों नाथाय फ्रान्सिसआ नुनो मोनाखै माखौ नायदावदों माखौ नुनो मोनै बायदि मोखां होथेदों आरो बे आइजोआ बिसोरजों नुजादों जाय फ्रान्सिसआबो जेब्ला हान्थुखौ नायो अब्ला बे आइजोखौ नुनो मोन्दों अनदागाफोर आरो बे समाव बे आइजोखौ सोंदों नों बबेनिफ्राय फैदों अब्ला बे समाव बुंबाय आं सोरगोनिफ्राय फैदों जेरै आङो दिनै बे 13 थारिखआव नोंसोरजों नुजाफैदों बेबायदिनो अखाफोर दानफ्रामबो आं नोंसोरजों बे जायगायाव नुजाफैबाय थागोन अनदागाफोर बिदिनो अखाफोर दान्द' आइटा मारियामा बे उन्दै गथ' साथामजों बे जायगायाव नुजाफैबाय थादों आरो गोबांथार फोथायनानै बे जायगायाव सुबुंफ्राबो आइटा मारियामखौ नुनो मोन्दों आरो अखाफोर दान्द' अक्ट'बरनि 13 थारिखआव जाय बे आइजो गावखौ सिनायथि होदों मानोना लुसिया सोंदों नों सोरमोन माने गोबां मोजां रादाब मोजां मेसेजफोरखौ बिसोरनो होबाय थादों इसोरनि खाथियाव थानो बे आइटा मारियामा बुंबाय थादों नाथाय गाव आइटा मारियाम होननानै बे बुंना लायाखैमोन जोबनायाव बुंबाय नों सोर नों दे बे अखाफोर दानफ्राम बे 13 थारिखआव फैबाय थायो नों सोर अब्ला बे समाव बुंबाय आं रजारिनि आइजो अब्ला रजारिनि आइजोआ सोर मारियाम अनदागाफोर बेनिखायनो बे दिननिफ्राय बे समाव 70,000 सुबुंफ्रा थुबुर जादोंमोन बे फातिमानि खबानाय फोथाराव आरो गोबांथार खानाफ्रा गोबां लेंग्राफ्रा गुबुन गुबुन सैनांनाय बेमारफ्रा बे समावनो हामदोंमोन अनदागाफोर अब्ला दिनै बे 1927 मायथाइनि मे अखाफोरनिफ्राय लानानै अक्ट'बरसिम जेरै आइटा मारियाम नुजादों आरो प्रथम बे मे अखाफोराव नुजाजेननायखाय अब्ला अनदागाफोर जाय अनदागाफोर जों मिथिनो मोनो जेरै पप पिउस जिनिथिया बै फेब्रुवारिनि 1952 मायथाइयाव अब्ला बे मायथाइयाव बियो रजारि माला बिनो थाखाय बिथोन होनाय जाबाय अनदागाफोर आरो रजारिया मा रजारिया जोंनि खाथिफोरनि थाखाय अनदागाफोर रजारि माला जोंनि खाथिफोरनि थाखाय मोनसे गुन गोनां हामजाथाव आरज बे रजारि मालाया जायहा जोंनि राव आरो गोसोखौ खौसे खालामो बेवहाय दंबावो जाय रजारि मालायाव दङ गाहाम बाथ्राजों बुंफबनाय सोरगोनि खौरांजों बुंफबनाय गासै मानसि हारिखौ बासायनाय सैतानखौ फेजेननाय आरो न'खरखौ खौसेथि लाबोनाय बे रजारियाव आरो बे रजारि मालाया जेरै गोथार आइटा मारियामा जेरै गोथार
जाय मानसिया खुलुमो मारिया बुङो जेरै अन्देगाफोर आइथा मारियामा गोथार नोंनि खुगायाबो गोथार आरो बे सालिया गोथार जायो अन्देगाफोर आरो बे नंगुबै खृष्टानफोरखौ बे रजारिजों सिनायथि मोनो इसोरखौ बाख्नायनाय आरो हामबाय होनाय अननाय बे रजारिनि गेजेरनिफ्राय फैयो आरो अन्देगाफोर बे रजारि मालायानो जादों गोथार बोलि बावनायनि नैथि पावारफुल आरज जाय गिबि पावारफुल आरजआनो जादों बेनो जादों हलि मास एबा गोथार बोलि बावनाय थिग बेबायदिनो बे रजारि मालाया नैथि एबा हलि मासनि सेकेन्ड बे बिनाया पावारफुल बेनिखायनो अन्देगाफोर जों बिनि सोमोन्दै मे अखाफोराव जों मानो आइथिया मारिखौ जोङो एसेग्राब स्पेसियेलि जोङो मानो मान होयो मानो थाखाय जों आइथिया मारिनि हेफाजाब लानानै जों बियो आरो बिनियाव मानि थाखाय बिसोरनो खावलायो नाथाय जों बेखौ इसोर होननानै खुलुमा जों बेखौ इसोर होननानै जोङो बेखौ खुलुमाखै इसोरनि बिमा फोरबोनि बिमा गोथारफोरनि बिमा जाय जोङो हादराव संसारनि मानसिफ्रा जों पापि जानानै गावनि बिमाखौ जेरै मान होयोब्ला गावनि बिमाखौ अनोब्ला गावनि बिमाखौ जोङो आदर खालामोब्ला सोरगोनि बिमाखौ जों मानो अना सोरगोनि बिमाखौ जों मानो मान होआ मानोना जहाननि 19:25-26 जों फरायब्ला मोनो फोरबो जिसु ख्रीष्टआ जेब्ला कालबारि हाजोआव क्रुस दंफाङाव जेब्ला बियो दङमोन बे समाव नुनो मोन्दोंमोन गावनि अनजालु सेला जहन नुनो मोनो गावनि बिमा आरो सानैसो आइजोफोरखौ अब्ला बेनिखायनो बे गावनि जिउखौ बिफानो गथायनि सिगां अब्ला बे गाव अननाय बे सेलाखौ नुनानै बे बुंदों बेनो नोमाया जाय बे रावबो फादार सिस्टारा सोरबा बिस्वबा नों आं रावबो रेभारेन्ड पास्टरा बुङाखै जिसुआनो बुंदों सोरखौ बुंदों गावनि सेलाखौ आरो बे सेला सोर जहन आरो बे सेलाया जोंखौबो फोरमायदों अन्देगाफोर बे जहनखौ बुंदों बेनो नोमाया जाय बिमा जोनोमगिरि नङामोन गावनिसो नाथाय बे जहना आइथिया मारियामनि फिसा असे नङामोन आरो बेयो असे बिमा नङामोन नाथाय फोरबोआ बुंदों बेनो नोमाया मानोना अन्देगाफोर गोथार बोसोना जों जहन 4:15 फरायनाय दं नोंसोर आंखौ अनोब्ला आंनि थोननायफोरखौ पालन खालाम जों अनोब्ला बिनि थोननायफोरखौ जों पालन खालामनांगोन बेखायनो जहना जेरै जिसुखौ अनो आरो थोननायखौबो बियो पालन खालामदों बेनिखायनो बियो फोरबोनि बुंनायखौ बियो मालाबाबो फेलें खालामाखै बेखौ बिमा महरै बियो नाजावदों आरो बेनिफ्राय बियो बिमाखौ बुंदों बेनो नोंसारलाया जाय बिमाखौबो बिथोन होलांबाय अब्ला बे इसोरनि फेलेबसे बेरेखा मावै इसोरनि सिङाव गंनानै थाग्रा बे आइजोआ माब्रै इसोरनि बाथ्राखौ फोरबोनि बाथ्राखौ मारै फेलें खालामनो बेनिखायनो बे गाव जोनोम होनाय गावनि फिसा नङाब्लाबो बियो फोरबोनि बोसोनखौ लानानै बेखौ फिसा असे बादि बेखौ अनदों बेबादिनो दिनै बे हादराव थानाय जाय गोबांथार फोथायगिरिफ्रा जोङो बे आइनिनो बे बिमानिनो जों फिसाफोर बेनिखायनो अन्देगाफोर जोंबो जेरै बिनिनो सेला जाबायब्ला जहनाबो बिनि सेला जाबायब्ला जोंबो जिसुनि सेला जोंबो जहननि दारै जों बिनि फिसा आरो बेबायदिनो बे आइथिया मारियाम जोंखौबो दिनै गावनि फिसा असे बायदि अननानै जोंखौबो दाब दाब जायगायाव बियो दर्शननि गेजेरजों दाब दाब जायगायाव बियो नुजानायनि गेजेरजों जिसुनिसिम जोंखौ लाबोयो आरो जोंनि थाखाय सान हर बिसनानै होयो बे हिसाबैसो जोंनि खाथि फोथायो बिदा फंबाय बिनानावफ्रा जों दिनै बिमानि हेफाजाब लानानै बिसोरनो गाबथानो थाखाय जों बिनिसिम फैयो जोंनि थाखाय बिसना हो जेरै जों गावजों गाव बिसलायनो हायो फादार सिस्टारफोरनो बिसोरनो खावलायो पास्टरफोरनो बिसोरनो खावलायो बेबायदिनो जोङो बे बिमानियाव बिसोरनो खावलायनायजों दिनै जोंखौ बे मे अखाफोरा जेरै समायना मिथिंगाजों बिफां बिबार बिलाइ समायना दाउसिन दाउलानि गाबनाय लाफा सायख' दाउनि गाबनाय दाउ खौवौनि गाबनाय बे मिथिंगानि समायना बोथोरा जेरै बिबारफ्रा समायना बिबारा जेरै समायना गुरै बेबायदिनो आइथिया मारिनि मैखुना गुरै आइथिया मारिनि गोरबोआ गुरै बिनि अननाया बेनिखायनो बेयो बे अखाफोरा गिथाव बाथाव बोथोर दानो जिबौ सौगोन दानो गिथाव बाथाव बेराम जागोन दानो बांग्रि मावगोन आरो दानो बारहुंखा दानो सारन्थाइ बेफोर गासै गिथाव बाथाव आन्जादफोरनिफ्राय बे बिमाया जोंखौ अराय सम बिसनानै होगोन आरो बिनि सोमोन्दै नोंथांमोना मानि थाखाय मे अखाफोरा एबा मारियाम खृष्टानफोरनि हेफाजाब होनानै जोङो खाथि फोथायबारि
बिदा फंबायफ्रा मानो मख'यो फै बेनि सोमोन्दैबो नोंथांमोना फारि फारि मिथिनो मोनगोन बे अखाफोराव मानि थाखाय कार्तिकफ्रा बिस'लैयो जों माने दुनिया बेखौ बियो आरो मेरि हेल्प अफ ख्रिस्टाननिया मा होननाय जादों बेनि सोमोन्दै नोंथांमोना फारि फारि नायलांदो बेखौ आं बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों मेरि हेल्प अफ ख्रिस्टियान एबा मारियाम ख्रिस्टानफोरनि हेफाजाब बिनि थार गुमुरथि एबा बिनि ओंथिया मा गोबां जोंनि फोथायारि काथलिक बिदा फंबायफ्रा अरायसम गाव गावनि आरज खालामनायजों लोगोसे मारियाम ख्रिस्टानफोरनि हेफाजाब एबा मेरि हेल्प अफ ख्रिस्टान मुङै जोङो मख'यो अब्ला बिनि थार गुबै ओंथिया बबेनिफ्राय फैदों बिनि माखासे जारिमिनफोरखौ जों मिथिनो लानि आरो बे मेरि हेल्प अफ ख्रिस्टाननि सोमोन्दै जोङो गोथार जारिमिनफ्राव जोंनो मिथिहोदों जेरै गोथार जन ख्राइस्ट'मा 345 एडियाव मेरि हेल्प अफ ख्रिस्टान एबा मारियाम ख्रिस्टानफोरनि हेफाजाब होनानै गिबि मावख'नानै बिग्रोदोंमोन स्पेननि राजा आल्फान्सो जिथियाबो 1300 मायथाइयाव गांसे बिजाबनि गेजेरजों मेरि हेल्प अफ ख्रिस्टान एबा मारियाम ख्रिस्टानफोरनि हेफाजाब मुङै बिथाङाबो बेनो बयनोबो फोसावदोंमोन आरोबाव इटालियानि आर्चबिशप जेन'वाया 1747 मायथाइयाव मे अखाफोराव बयखौबो रजारि खालामनो बिथोन होदोंमोन आरोबाव पप पिउस जिनिथिया 1951 मायथाइनि 15 सेप्तेम्बराव मे अखाफोराव फेमिलि रजारि खालामनो थाखाय बयखौबो बिथोन होदोंमोन पप पाउल दथियाबो 1965 मायथाइयाव मे अखाफोराव रजारि खालामनो बिथोन होदों आरो दानिया फैदो पप पिउस सिनिथिया जेब्ला बिथाङा पपमोन बे समाव अहंकारी गाज्रि गोसोनि नेपलियन बनापार्टआ रायजो सासन खालामदोंमोन आरो बियो ख्रिस्टानफोरखौ जोबोर इनायै फोजोबस्रांनो आरो गावनि आथिं सिङाव दोननो जेब्लायबो हास्थायदोंमोन जेब्ला पपआ गासै ख्रिस्टानफोरखौ बे अनागारि सुबुंनि थाखाय बे अनागारि अहंकारी राजानि थाखाय गासै हादराव रजारि बेनो थाखाय खावलायदोंमोन आरो बे समाव रुसिया अस्ट्रिया पार्सिया सुइडिश बे मोनब्रै रायजोआबो नेपालनि बेरेखा दावहा नांदोंमोन नेपलियन बनापार्टआ जेब्ला राजामोन बे समाव पप पिउस स्निथिखौ बे जेलाव गोबां सम जोबनानै दोनदोंमोन आरो बे जेलाव थानाय समावबो जाय गोथार पप पिउसआ अब्ला गासै बुहुमनि मानसिफोरखौ आइथिया मेरियामनि हेफाजाब लानानै रजारि खालामनो थाखाय बयखौबो खावलायदोंमोन आरो बेबायदिनो 1914 मायथाइयाव 24 मे अखाफोराव बियो गोथार पप पिउसआ बे जेलनिफ्राय गयो बेनिखायनो 24 मे अखाफोरा मारियाम ख्रिस्टानफोरनि हेफाजाब होननानै बिनाय जायो जायखौ जेरै बे 24 मेया मारियामनि हेफाजाब लानानै बिनानै बे जेलनिफ्राय गनायखाय आरो बेखौ मेरि हेल्प अफ ख्रिस्टान होननानै बे मुंख'नाय जायो 2 एप्रिलाव 1815 मायथाइयाव नेपलियननि पावारा गासिबो जोबथाहैयो 1576 मायथाइयावबो इउरपआव मुस्लिमफोरजों गेदेर दावहा जादोंमोन मुस्लिमफ्रा ख्रिस्टानफोरनि गिर्जा गासै न'फोरखौ बुख्रुबदों सावदों गोथार गोबांथार गिर्जा न'फोरखौ बिसोरो सिलिंखार खालामदों आरो गोबां फादार सिस्टारफोरखौ बिसोरो बुथारदों गोबांथार फोथायगिरिफोरखौ बिसोर होसो होसो बुथारदों आरो बे समावनो पप पिउस बाथिया गासै ख्रिस्टानफोरखौ मारियामनाव रजारिनि थाखाय बयखौबो खावलायो बेबायदि गोबांथार सुबुंफ्रा मुसलमानफोरजों गोबांथार फोथायगिरि ख्रिस्टानफ्रा सैनो नांदोंमोन 2 बोसोरनि उनाव एबा 1573 मायथाइयाव बे समाव मुसलमानफोरजों ख्रिस्टानफ्रा देरहायो बेनिखायनो पप पिउसआ मेरि हेल्प अफ ख्रिस्टाननि मुङै मोनसे थेंक्सगिभिं हामबाय होयो मारियाम ख्रिस्टानफोरनि हेफाजाब बे टाइटेलखौबो 1962 मायथाइयाव डन बस्क'आबो मोजाङै मिथिसार होयो आरो बयनोबो गनायथि होयो आन्दागाफोर आरोबाव जों फैयो माखासे जारिमिनखौ जों मिथिना लानि मोहम्मद आली खान मुंनि तुर्कीनि सासे गाज्रि मानसि अनागारि आरो उग्रपन्थी एबा सासे मानसि बुथारग्रा गावथारग्रा सासे सुबुं दंमोन बिनि जोनोमा 1952 मायथाइनि 9 जानुवारियावमोन बियो पप जन पल सेकेन्डखौ 23 बोसोर बैसोआव बिनि मोदोमाव गुलि गदबै गावदोंमोन गंसे पिस्तलजों
जेब्ला 1987 मायथाइ 13 मे बेलासि 5:19 बे समा बेलासि सममोन आरो जायगाया भाटिकाननि गोथार पिटर स्क्वेरनि जायगामोन जाय पपआ गंसे फिसा गारियाव गाखोनानै एबा लांदां गारियाव गाखोनानै सानफ्रोमबो बियो गासै फोथायारिफोरखौ बोर सारस्रियोमोन। अब्ला बे समाव जाय मोहम्मद आली आखाया बियो आखायाव पिस्तल लानानै अब्ला बे पप पल सेकेन्डखौ बियो गुलि गरब्रै गावदोंमोन आरो गुलि गरब्रै बिनि मोदोमाव नांदोंमोन। आगदा आखायाव गरसे, आखायाव गरसे, उदैयाव गरनै आरो बिनि जाय पपखौ बेखौ हस्पिटालाव लांबाय जा आरो हस्पिटालाव लांनायनि उनावहाय बेखौ अपारेशन खालामनानै बे गरब्रै गलिखौ दिहुननाय जादोंमोन। दिनै जोङो बे मोहम्मद आली आखानि बेखौ मिथिनो मोनबाय। बे मोहम्मद आली आखाखौ लोगो लोगो गासै पुलिसफ्रा आरो बेखौ जेलाव जोबनानै दोनो। इटालि गभर्नमेन्टआ जिउ जोबनायसिम जेलाव जोबनानै बेखौ दोन सानदोंमोन, नाथाय गोथार पप जन पल सेकेन्डआ बियो जेब्ला 2010 19 बोसोरनि उनाव जेब्ला बेखौ खाथियाव थानानै बेखौ अननायजों निमाहा होदोंमोन आरो बुंदोंमोन, फिसा नों गोबां दुखु मोनबाय। जाय पपआ जायखौ शत्रुखौ बियो अननायजों गोबादों आरो बे समाव जाय मोहम्मद आली आखा शत्रु बिनि मैखुना थेर बेथेर जादों आरो बिनि मेगनाव मोदै रक्त रक्त गदों। जायखौ गावथारदोंमोन, जायखौनो बियो बुथारनो सानदोंमोन, बे शत्रुनि अननाया बेसे गेदेर। बे शत्रुखौ आंगो लोगो खालामबाय आरो बे शत्रुखौनो बे गाव बोजबनानै पप पल सेकेन्डआ दिनै बेखौ निमाहा होबाय आरो बेखौ जेलनिफ्राय बख'बाय। पप जननि गोथार जानायाव जेब्ला बे समाव मोहम्मद आली आखाया बिनि गोथै हाखराव बिबार होफैदोंमोन, अब्ला बे समाव 2014 मायथाइमोन। अनजागाफोर तुर्किया गुबुन गुबुन केस लानानै आरोबाव 10 बोसोर मोहम्मद आली आखाखौ जेलाव जोबनानै दोनफिनदों। अनजागाफोर दिनै जोङो मारियाम ख्रिस्टानफोरनि हेफाजाब एबा मेरि हेल्प अफ ख्रिस्टाननि मुङै जों मिथिनो मोन्दों आरो मे अखाफोराव जों मानि थाखाय रजारि खालामो बिनि थाखाय स्पेसियेल माखासे बिनायनि आरो मे अखाफोरनि सोमोन्दै जों बे जारिमिनखौ मिथिबाय आरो गोबांथार जोङो जारिमिनाव जायखौ दिनै जों बाहाय बुंनानै फोजोबनो हाया। बेनिखायनो उननि पेरियाव नोंथांमोना मोजाङै मिथिबावनो लुबैदोंब्ला बे आइथामेरनि सोमोन्दै अनजागाफोर नोंथांमोना मिथिनो लुबैदोंब्ला उननि पेरिफोरखौ नोंथांमोना खोनासंनो आरो नेना थाबावदो। बे समाव आङो मे अखाफोरनि सोमोन्दै जोंनि काथलिक फोथायगिरिफोरनि बिनाया मानि थाखाय जुनिया बिनाय जायो आरो मारियाम ख्रिस्टानफोरनि हेफाजाब बिनि गुबै ओंथिया मा बिनि सोमोन्दै आं सुंद' बुंनानै आंनि बिबुंथिखौ बाहाय फोजोबबाय। गोजोन्थों।